जेबो डिसकाउन्ट होआ आं स्पेशली बे ग्लास कालारनि थाखाय थांदोंमोन आरो जाबाय बेयो मोनसे लाइनार हरफायो हेलो एवरीवन वेलकम बैक अगेन आङो बे पेन्सिल स्टोर खुलिनायखौ नेगासिनो माने स्टोरा खुलिबाय सेल्समेन फैथ'वाखै 10:30 जालायलांबाय दाबो सफैया नै क्रिसमासनि थाखाय डेक'रेसन खालामना दोनदों सेल्समेन फैबाय दा थांनोसै सिङाव दा आङो बायग्रोना लानि ओमफ्राय दाहाय न'आव थांनानै नोंथांमोननो देखायसिगोन आं मा लाखो years later. आङो न' सफैबाय न' सफैनानै फार्स्टआवनो आङो फ्रेश जाग्रोना लाबाय दा आङो मा लाबोदों बेखौ देखायनोसै नोंथांमोननो लोगोसे आंबो नायनोसै आं बारा इमान बुस्थु लायाखै जास्ट जि इम्पर्टेन्टमोन बेफोरखौल' लाबोबाय बहुद दाम डिसकाउन्ट गैया थाइसेबो डिसकाउन्ट होआ आं स्पेशली बे ग्लास कालारनि थाखाय थांदोंमोन ग्लास कालार नायनोसै बेखौनो फार्स्टआवनो नायग्रोनोसै बेखौ हानांगोन नै मोनसे लाइनार थायो ओरैबायदि लाइनार हरो मोनसे लाइनार इयाव टटेल 6टा सेट दङ इयाव टटेल 6टा सेट दङ आरो जाबाय बेयो मोनसे लाइनार हरफायो बे कालारा जाहैबाय जोङो जेब्ला क्राफ्ट बानायो बा जिकुनु बटल सटल डिजाइन खालामो होमबाना जोङो बे कालारखौ इउज खालामबा मोजां जायो आरो कालारफ्रावबो जायो ड्रयिंआवबो बिराद मोजां नुयो 6टा पेकिं 6टा स' बेनि प्राइसआ जाहैबाय 100 लादों ओमफ्राय रयाव नटिस थायो माने गथ'फोरा इउज खालामनो हायो ना हाया बेफोरनि नटिस होनाय थायो सेफ फर चिल्ड्रेन
माने इखौ उन्दै गथ'फोराबो इउज खालामजागोन उन्दै गथ' माने उन्दै गथ'फोरखौ बुङाखै आङो जाय माने स्कुलाव फरायबाय दं LKG UKG बेफोरबायदि इखौ माने कालार खालामबाथाय इसोरबो इउज खालामनो हागोन आरो इखौ याव लिरनाय थाखायो आं बेखौ बेनि थाखाय बुंदों आजिखालि माने स्कुलाव LKG UKG निफ्रायनो ड्रयिंखौ खालामहोखायो कालार खालामहोखायो थ' माने किसुमान कालार थायो बेफोरखौ माने गथ'फोरा इउज खालामनाङा नोंथांमोना जेब्ला गावनि गथ' बा सोरनिबा थाखाय उन्दै गथ'फोरनि थाखाय जुदि कालार बायोबा पेकेटफोरखौ चेक खालामनाया मोजां आरो आं साजेस्ट खालामो नोंथांमोना फार्स्टआवनो पेकेट्सफोरखौ नायना लाग्रो जे गथ'फोरा इउज खालामनो हागोन ना हाया बेफोरखौ नटिस थाखायो नै इयो जाबाय बेखौ दोननोसै बेखौ लाइनार दोननोसै एबार नेक्स्टआवनो जाहैबाय बे जाबाय डम्सनि ग्लिटार डम्सनि ग्लिटार इयावबो 6टा सेट्स थायो इनि प्राइसआ बारा नङा 35 इयावबो नटिस दङ फर चिल्ड्रेन इयाव नटिस थाखायो नुदोंना नुवाखैबा नोंथांमोना आं दा मोजां इयाव माने साइन थाखायो जे गथ'फोरा इउज खालामनो हागोन ना हाया इयाव लिरनाय दंखायो 0 to 3 एज माने कालारखौ इउज खालामनाङा बाट आं साजेस्ट खालामो अनलि 3 नङा कमेव 5 बोसोरसिमनि गथ'फोरा इ कालारखौ इउज खालामनाङा बेनि उनाव देरबाथाय उनाव खालामनो हासिगोन नै कालार ग्लिटार कालार आं खुलिनि बेयावबो 6टा सेट्स दङ बेफोरबायदि ग्लिटार रेड 6टा सेट्सआव इच बथल 5 ml करिल' दङ बारा इमान गैया थेवबो जाहैयो उनाव नांगौबा आरो लायफिनगोन माने बारा गोबावै दोनबाबो कालारफोरा रानलांजोबो आरो इयो जाबाय ब्रास पेइन्टिंनि ब्रास देयालनि जिर' ब्रास आंनाव बाखिफोरा दंखायो खालि जिर'आ गैयामोन ओंखायनो जिर'खौ लाबोबाय माने फिसा किसुमानाव फिसा खालामनांगौबा जुदि गिदिरजों खालामनाय जायोबा पेइन्टिंआ गाज्रि जालांगोन बेखायनो फिसायाव खालामनो थाखाय फिसाखौ लाबोबाय आङो जिर' ब्रास बाखिखिना दंखायो इयो बारा लायाखै 20 रुपिस अनलि ओमफ्राय बे जाबाय डुअ कालार्स इनि पेन्सिल कालार इनि प्राइसआ जाहैबाय 280 रुपिस इयाव टोटल 36टा कालार्स दङ 36टा नायनोसै डुअ कालार फारनैथिंबो दं माने इयाव 36टा दं टोटल 36टा दं 36टा र 36 माने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 into 2 36टा न गोलैबाय 36टा सो बे कालारजों बे पेन्सिल कालारजों जेब्ला जोङो कालार खालामो जोंना ड्रयिंआ बिराद मोजां बिउटिफुल जायो कारन इयो एकदमबारे साफा जायो आरो किसुमान कालार दङ लेथ्रा जालाङो इ कालारजों कालार खालामबा माने बिराद मोजां जायो लेथ्रा जाया ड्रयिंआ ओंखायनो इखौ लाबोबाय ओमफ्राय इ जाबाय मेटलिकनि पेइन्ट बे कालारखौबो चिल्ड्रेनफोरा इउज खालामनाङा इयाव दंखायो वार्निं 3S सिम दङ जे इखौ इउज खालामनाङा होननानै बाट थेवबो आङो साजेस्ट खालामो जे 5 इयार्सनि सिंनि गथ'फोरा बे कालारखौ इउज खालामनाङा नै मेटलिक पेइन्ट बे जाबाय ग्लिटारि बे कालारजों मा खालामो जोङो पेइन्टिंनि अनगायैबो आरो जेब्ला वालफोराव ड्रयिं खालामनो हायो आरो क्राफ्टफोरावबो होनो हायो बे कालारा प्राइसआ जाहैबाय 140 रुपिस आङो नै एसे लाइट पिंकखौ लादों सिमारि एसे लाइट पिंकखौ लादों ओमफ्राय बेफोर मोननैया जाबाय एक्रेलिकनि इयो वाइट ग्लिटारि ओमफ्राय बे जाबाय पिंक ओमफ्राय जाबाय बेयो पेन मोनसे बल पेन आरो इयो टेप आरो इयो जाबाय स्टिक कालारफोरखौ स्टिक खालामनो थाखाय ओमफ्रायो आं बारा शपिं खालामाखै अनलि 618ल' थेवबो इफोर इमान दाम कालारा डिसकाउन्ट गैया स' बे स्ट'रा दङ भाङाघराव
भांगाघर हाफ मल नोंथांमोना मालाबा फैनानै जुदि बायनो लुगैयोबा खिन्थु डिसकाउन्ट गैया डिसकाउन्ट होआ इसोरो स' आंना बेखिनियानोमोन कालारफोरा दहाय आं न' सफैनाय लोगो लोगो आंना पार्सेल फैनांगौ दंमोन पार्सेलाबो फैना दंफैखायो ओमफ्रायो बेखौबो नायखानोसै पार्सेला माबायदि नै फ्लिपकार्टनिफ्राय फैदों माबायदि फैदों नायनोसै ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो इयो मा जानो हागौ फ्लिपकार्टनि पार्सेला जाहैबाय नै माइग्लेमनि नेल पलिश इयो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदों नायनोसै खुलिनानै 6% दङ पुरा लाइट कालार इमान किउट नेल पलिशफोरा इमान किउट स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोनखौ आं नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन बाय बाय